हेल' लोगोफोर, दिनैनि मोनसे गोदान भिडिअनि सायाव नोंथांमोना दासिमबो थाम्बनेल आरो टाइटेलाव नुनाय भिडिअखौ फुल नायाखै, अब्ला नैबे आंनि भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। बेनिखायनो नैबे भिडिअखौ जोबजासिम नाय आरो आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां। आं बेफोरबायदिनो गोदान भिडिअफोरनि आपडेट लानानै फैबाय थायो। बिदिब्ला फैदो दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गोदान आपडेटनि सायाव। नैबे भिडिअखौ स्किप खालामालाखिनो जोबजासिम नायलां। आं बिथांमोननि इउटुब चेनेलखौ लास्टआव बुंनानै होगोन आरो आं बिथांमोननि इउटुब चेनेलखौ स्क्रिनशटनि गेजेरजों फोरमायनानै होगोन। लोगोफोर, नैबे भिडिअनि टाइटेलानो जादों रावनोबो दा खोन्था। बियो मोनसे गोदान बड' शर्ट मुभि। बे भिडिअखौ बिथांमोना अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होखाबाय। दासिमहालागै नायाखै अब्ला नायनानै लानो हागोन। नैबे भिडिअनि आर्टिस्टफोरानो जादों बिहिम्बर, जुनाली, बिरसिं, इन्दिरा, बिनय, हल, रमेन, देतसुं आरो नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। लोगोफोर, नैबे भिडिअनि स्ट'रि, स्क्रिप्ट, डिरेक्सन, केमेरा आरो एडिटिंआनो जादों मोगथां बसुमतारी। दासिमहालागै नैबे भिडिअखौ फुल नायाखै अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै नैबे गोदान भिडिअखौ नायहैनो हागोन। बिथांमोननि इउटुब चेनेलनि मुङानो जादों मोगथां बसुमतारी। नोंथांमोना बिथांमोननि नैबे इउटुब चेनेलाव थांनानै बे गोदान भिडिअखौ नायहैदो आरो दासिमबो बिथांमोननि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो। बिथांमोना बेफोरबायदिनो गोदान भिडिअ लानानै फैबाय थायो। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अब्ला आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै गालांदो। आं बेफोरबायदिनो गोदान भिडिअफोरनि आपडेट लानानै फैबाय थायो। लोगोफोर, नोंथांमोननावबो बेफोरबायदि गोदान भिडिअनि आपडेट होनो दङब्ला नोंथांमोनहा आंखौ कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन आरो आं आंनि डिसक्रिपसनावबो आंनि वाट्सएपनि ग्रुपनि लिंकखौ होनानै दोनदों। नोंथांमोना दासिमबो आंनि वाट्सएप ग्रुपआव जइन जायाखै अब्ला नोंथांमोना आंनि वाट्सएप ग्रुपआव जइन जानो हागोन। लोगोफोर, बिदिब्ला दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेनोसै। नेक्स्ट भिडिअनि आपडेटखौ नोंथांमोननि गेजेराव थाबैनो लानानै फैफिनगोन।